Hallelujah, praise the Lord. गिबियाव जोंनि गोथार आफा इसोरखौ हामबायदों आरो बे फुंनि समाव आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय साफ्रोमनिसिमबो जासिहरबाय। आं बे समाव फोरबोखौ बाख्नायनायजों लोगोसे फोरबोखौ हामबायनायजों मोनसे मेथाइ खननो सानदों। बे जाबाय जों बयबो रोजाबग्रा जोंनि हिम बुकफ्राव बे मेथाइफ्रा जोंनि हिम बुकआव 129 नाम्बाराव जों बेखौ मोननो हायो। बे बिजाबनिफ्राय आङो मोनसे इसोरखौ बाख्नायनानै खननो सानबाय आरो इसोरखौ हामबायनो बे समाव बेबायदि मोजां खाबुखौ मोननायखाय जोंनि इसोरा लागारबो जों बयखौबो अनो। बेनिखायनो जोङो दुखु खस्थब्लाबो सैसोनानैब्लाबो बे संसाराव जों बयबो देरहानांगोन। मानोना जायफ्रा देरहागोन देरहानाय साफ्रोमबो इसोरजों अनजागोन। बेनिखायनो इसोरनि बोर मोननो थाखाय फोरबोखौ बाख्नायनायाव जों बयबो आवगायनो नांगौ। फोरबोखौ मान होनायाव जों जेब्लायबो जों आवगायनांगौ। मानोना बोसोन बिजाबनि 1:7 बुंनाय दं, फोरबोखौ मान होनायानो गासैबो गियानमानिनि गुदि होननानै बुंदों लोगोफोर। बेखायनो फोरबोखौ मान होनांगौ, मेथाइ खननायफोरजों इसोरखौ बाख्नायनांगौ। आरो जोङो नुयो डेभिडना 150 गितमाला 150नि 1निफ्राय जों जोबजासे फरायबा मोनो मेथाइ खननाय गिटार दामनायफोरजों खुंजुरि दामनायफोरजों जों इसोरखौ मान होनो हायो। दा बेबायदि मोजांथार खाबु जों मोनब्ला जों खाबुफोरखौ हगारनो नाङा। इसोरखौ खुलुमनायाव फोरबोखौ खुलुमनायाव जों जेब्लायबो गोसो होग्रा जानांगौ। आं बे समाव खननोसै Praise the Lord, Hallelujah. Jisuni Munganw Dersin संसाराव बिनि मुंजोंनो सैताना जेनो। Jisuni Munganw Dersin संसाराव बिनि मुंजोंनो सैताना जेनो। देहानि दुखु सोनानो जों जिसुनि उन थाङि। देहानि दुखुखौ सैसोनानो जों जिसुनि उन थाङि। हेंथा दङ, दिन्थि दङ, रजों दङ, मुलुगाव हेंथा दङ, हेंथा दङ, दिन्थि दङ, रजों दङ, मुलुगाव हेंथा दङ। Jisuni Munganw Dersin संसाराव बिनि मुंजोंनो सैताना जेनो। Jisuni Munganw Dersin संसाराव बिनि मुंजोंनो सैताना जेनो। Sırıkilangın sıyısınalı olasızım Jisuz'un anni hanzadım. Sırıkilangın sıyısınalı olasızım Jisuz'un anni hanzadım.
지수니 뭉가는 Dersin 성사라 비니 무서운 세타제는 Praise the Lord. Hallelujah. 지수니 뭉가 가스니코 Dersinखाय जिसुनि मुङानो बे संसार देरसिन आरो बेनि मुंजोंनो गासैबो गाज्रि आत्माफ्रा सैतानफ्रा जेनो बेमाराबो हामो जिसुनि मुंजों बेमाराबो हामो जिसुनि मुंजों भुतफ्राबो खारो जिसुनि मुंजों गोथैफ्राबो थांखाङो जिसुनि मुंजों खुरियाफ्राबो हामो जिसुनि मुंजों गासै बुहुमाव गोजोननाया फैयो जिसु ख्रिस्ट'आ बियो गोथां इसोरखाय साफ्रोमखौबो बियो सैसोनायजों देरहानायखौ हास्थायो आरो साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा बयबो रावबो खथि जानाय नङा जोबनो गैयै गोजोननायखौ सैसोनायजों देरहानो हागोन दा जिसु ख्रिस्ट'आ जाबाय गोथां इसोर बे बयनिबो थाखाय गावनि अननायखौ थोजासे मानसिफोरनो आग्लाय बिग्लाय होनो हागौ लोगोफोर बे फुंनि गोजोननाय बयनिसिमबो जासिबाय आरो बे गुसुं दोंसे मेथाइ खननायजों इसोरखौ बाख्नायनायजों लोगोसे इसोरखौ हामबाय होनबाय नोंथांमोनाबो रंजाफानि थाखाय हामबाय होनदों गोजोनथोंसै बयनिसिमबो